हाबानि सिगाङावबा बाइक दं कार दं बिल्डिं दंनो हनै साइकेल गंसेल' हाबानि उनाव गोरान दाउब' बरा खेब खेब हाबाब सिनु बोरैथो बिदि बुंनो हाखो नोंलाय गावनि फिसायखौलाय गिलु बालुनो नोंलाय हाफानि गोनांथां माथां जाहोबाबो फुङा सामफ्रामबो नायै बेदरै जाहोगासिनो आं नोंनो बोरोथो नोंलाय हामख्रेंख्रें रानथय थय साला बिदि बुङाबालाय माथो बुंनांगौ आंलाय बोरो नोंनि गारि मथरफ्रालाय बैसो जानायखाय खोथाफोरखौ नोंगौ साननानै फैलायबाय आङो बोरो नोंनि गारि मथरफ्रालाय माथो सामफ्रामबो थाबायनांगौसोलाय थगायनायल' बेलाय जोंनि सेंग्राफोरनि नियमखाना लोगोफोरनि बाइक लांथ' गस्ला सोलाय सोलाय गाननानै सिख्लाफोरजों लोगो लायनानै इमप्रेस खालामनानै हाबा लानाय बेखौलाय माथो इसे गिदिर खोथा सानखो नोंलाय थै हा नोंबो ना बिदि मालायनि बाइक लांथ'आव गारि लांथ'आवसो नोंबो इमप्रेस जानानै आंखौ लाफैबायना गारि मथरखौ साननानै फैयाखैहाय आङो साख्रि जाहांहां दं होननायखायसो फैथारदोंमोन आङो बिदि होननानै मिथिनोबा फैयामोन आङो मालाबा सोरजोंबासो ब्लड खारफालांगोनहाय आं थैद मा गिलु बारु राव बेलाय बे माबा इउटुब फेसबुकफ्राव माबा बे मालायनि हिनजावफ्रा सोरबा बांगालजों माबा सोरबा हिनजाव खानांखाजों खारनायखौ नुनानै आग्रह जाखो ना माखो नोंलाय दाबो हाबा जानायानो बोसोरनैयानो फुरा जायाखै फिसाखौनो गथ'खौनो खाङाखै जोङो दाबो सानैजों नों बिदि बुंब्ला जागोन नामा दानो थास बुथारहैजागोन नोङो फाननानै जाहैजागोन नोङो बुरबक जों बर' हौवाफोरनि अननायानो थिगैनो दं बांगालफ्रा बराय लांनोसै बिसोर संसार जानो लाङाथ' बिसोर नस्थ' खालामहैयो खथ' बर' हिनजावफ्रा बुगिनांबाय थाल मोनाखै बियो थाखा फैसा थाबानो जायो मा हारसा मा बर' मा बांगाल नोंजों फैनानै आंहा गाब्र' फैनाय बायदिसो मोनबाय अ माय गड नोङो खुनुरुखुम बोसोरसेल' नेदो साख्रिया जेरैखि जाया जाखासिगोन आंना नों जेबो सिन्था खालामनो नाङा जै साख्रिया जाबाय सना दख'ना आइफन गासिबो होजोबगोन आङो बेसपा स्कुटि गासिबो होजोबगोन आं नोंनो जाम्बि साख्रिया बाजाराव मैगं फाननाय बायदि नालाय दसेनो मोनलाबायनो मोनगोन नै इलेक्सन खाथिसै सरखारा साख्रिखौ रानलाबायना होनोसै गावसोरहा इलेक्सनाव देरहाथारनांगौना मोजां खामानि जायोनो गावसोरहा साख्रि होबा मिथिगौ जेरैखि जाया मोनगोन नोङो जेबो सिन्था दाखालाम नोङो मोनथारगोन आयौ माथो आंनावसो नांसिगौमोन आयौ बिब्दि बिसि फिसाय नांलायनायखौ नुफेरखायाखैमोनलै आराम जिरायनानै नायनांसिगोन आयै गावनि बिमा बिफा हरनाय जिनिसखौ मोनसेबो गारहरा बियो नस्थ' खालामा आंनि खस्थ' खालामनानै सोरजिनायखौसो नस्थ' खालामबाय थायो नोङो होगोन होनखाबायना होगोन नोंनो आं मोनथियाहाय आंनो दानो नांथारगौ आइया मा बिखोलै होगोन होनखाबायना होगोन बे दख'नानि थाखायनो बिदि जाथारबाय नोङो ए दख'नासो आरो आंहालाय बेखौनो माबासो बिदि सानदोंमोन बिमा बिफानाव बेबायदि बिबाय थानाङामोनहाय आङो नोंनावसो बेबायदि बिबाय थानांदों माबायदि फिसा नोंलाय बिमा बिफानिया आलदालै बिसिना मालाय साख्रि दं ओंखायनो बिबानो नोङो मोनोमोन नांगौबाथाय नांगौ नोंना आंहा साख्रि गैयाना साननै सानथामखौनो नेनो हाला जाहैबाय नोङो मोनगोन ना आंखि होआ होनदों नामा नोंनो हा नोंहाबो ना माबार साख्रि लादो साख्रि मोनखासिगोन होननानै माथो थगायनानै लाबामोन नोंलाय आंखौलाय बोसोरनै मानि जाबाय दासिमबो मोना माथो आयौ माथो सिरियाल नायनाय बायदि मोनलायथारो बिदि बिसि फिसाय नांलायनायखौ नायबा मजालै हाब सिनु 30,000नि मबाइल होनायानो मास मोनसेयानो जायाखै आरो दानो 20,000नि दख'ना बिबावबाय नोङो आयै दाखालि नोङो आंनि मबाइलखौबो स्क्रिनखौनो गावहोलायबाय नोङो हा बिदि बोरैथो नोंनो बिदि होबाय थानो हानांगौ जाखो आंलाय आंनावखि फैसा बानायग्रा मेसिन दं नामा नों बिबानो होनो हानाय आं मिथियाहाय बिदि जिनिस बिनायाव होनो हायाबा माथो लाया नोंलाय आंखौलाय दे थाथ'दो दे साननैसोल' थाथ'दो होसिगोन मोनसिगोन गोदाव सोराव ओइ फेट्राबाय खबरा थिगै दं दा माबालै बाजै दहाय आदा नोंनि बिहावा बेदर हरफादोंमोन बाजाराव बेखौसो लाबोदोंमोन आङो नोंसोरखौ नांलायबाय थानाय नुनायखायसो नायबाय थादोंमोनलां बाजै जेबो नंला बाजै थेवबो बेयावनो गालांसै बाजै बेदरखौ दे ए नोंहाबो दहाय फैजेनबानो खोन्थानो हायामोन नामा इसालालै बे हिनजावजों फेटला भाई लोंनायनि जानायनि एसे बेबस्था लादोलै बिदि गरमाव थाबाय थाजाला हाब जायोथ' आदा थौदोलै ए लोंनायावबा थाखा दंना नोंहा आंनि दख'नायावबा गैया थै जाम्बि जौ लोंनायाव मा फैसा थांनांगौ जाखो 200-300ल'सो थांगोन नोंनो दख'नाखौलाय होखानोसै ना मा सिन्था हाब आदा मासिबां खरा हिनजाव मोनखोलै आदा थोस जों बोरै सोलिनांगौलै आदा गोदान लादोलै हे बैसो गोरलै हिनजाव नालाय साननायफ्रानो दाबो
मेसुद जाजोबाखै बुजिजोबा ओंखायनो बैसो गोरलै हिनजावखौ लानो नाङालै फेथ्ला भाइ मिथिबाय एसे मजबुत बैसो जानायखौसो लानांगौ ओइ मा रायलायखुमादों नोंसोर आंखौ मा रायलायखुमादों हा थौ थांसै चलो ओइ बे बेदरा एवनानै दोनदो दे दा जाफैनोसै आं आरामनो मा दाबो फैयाब्रा फाग्लियालाय दा मानसिफोरसो नुलाय लांसिगोन सानावबाथाय डिस्टार्ब जाथारो मोनायावबा एसे जुदा जायो डिस्टार्बनो थोस नांथारलाहाय आंनो बे फाग्लानि जिनिसफोरखौ बिमानोनो गानहोजोबथारजोंसो बियो आयौ फाग्लाया माथो मोनफैखाथारनानै दंखाथारसैलाय नोंखौ मोनफिननायखाय नै आसान थासान खुनानै गारबोजोबखाबावबायसो आरो फोथाखौबो नांबावलासो नै एथ' गोबाव नेहोबाय आरोना नों आंखौ नेनो बालायनाय आइ आफा हरनाय जिनिसफोरखौ नागिरदोंमोन आं मोनासै फाग्लाया अबाव दोनखुमाजोबखोथाय दामि दामि जिनिस दंथारोमोन फाग्लायासो सोरनोबा हैजोबखो ना माखोथाय आरो आइ हरनाय दख'नाखौबो मोनबोबावासै आङो हाबाब जाम्बि नोंमा नोंफा हरनाय जिनिसखौलाय मानो नांलायगौ नोंलाय गोदो सिख्लायावनोबा खथ्थ' मोनगानदोंमोन आरो दाथ' एग्रे बेग्रे मा गाननो नोंलाय आं दं माने गासिबो दं मा गाननोसै नोंलाय मासाव 3 लाखखौनो बाहायनो हागोन ना हाया नोङो औहाय नोंखौ गारनानै बे फाग्लाजों हाबा जाफैनाया गाब्र'नानैसो लाफैदों आंहा ना थाखायानो दंजायो ना फैसायानो दंजायो सानफ्रामबो बे आलु ओंख्रियानोसै बेखौबा गोजां बोथोराव गायखानानै दोनखानायखायसो दाबो जों सानैजों मोनलायफिनसिगोन ना नै सिनु बारा गोबाव थाजानाय नंला दा सोरबासो नुलाय लांसिगोन आरो दा नोंनि फिसाय राखेब बन्दाया फैबा जारलासो जाथारगोन फैदो हाब बाजै माहायबाफोर आलासिसो जायो नागिरखो ना माखोब्रा नोंलाय आदा राखेबखौसो नायफैदोंमोन आङो बाजाराव बेरायहैनो सोर फैलायखोब्रा सम गैया बोथोर गैयानो दिसटार्बनो जाथ्रा नासथि आलासि जानो नङाहाय आगै नोंदा राखेबजों आङो दिनैनिफ्राय थानाय नंला नोंदायाबो अबावबासो थांदों दा फैबा खोन्थाना होदो थानाय नंला माने बाजै माने थैहैनोसो नागिरखो ना माखोब्रा नैबे आंनि गोदोनि एक्स बयफ्रेन्डमोन बेजोंसो खारलांनानै हाबा जाहैफिनसै आं नों दा फैबा दा खोन्थानानै होदो औलै भाइ दा फैबा खोन्थाना होदो आयौ मा जालाजोबखोलै दुनियालाय थोस आदा राखेबनो खिथाहरनांसिगोनलै हेलौ आदा राखेब बहा दं नोंलाय थाब फैलाय बिराद इम्पर्टेन्ट थाब फैलाय ए सफैखाबाय अ ओइ फेरला भाइ मा जाखो मानो एथ' इमारजेन्सि लिंहरखो नोंलाय आंखौलाय साइकेलाबो थाबावलालै माथो जादों हाब आदा राखेब जोंखौ बहा गारनानै थाङामोन नोंलाय हा मा जाखो माबा जालायबाय नामा हिनजावाथ' न'आवनो दंमोन ना जायाखैबा गैला दासो सोरबा एक्स लानानै ब्लरबाय एसे सिगां फैबावनो लोगो मोनथारसिगौमोन नोङो दासो थांथारदों एसेबावबानो लोगो मोनबायमोन नोङो आयै फेथ्ला भाइ MLA नि फिसाला बियो एक्स सिगांनि गोसोथोनाय हाबा जाफैखानायखौ मा साननानै लांफैफिनखो बियो बिगुदा आयै दाखालिसो 30,000नि मबाइल बायना होबाय आङो 20,000नि दख'ना बेफोरखौबो लांफाजोबखो ना माखोसो आयै लांजोबखाबाय बियो सनाफोरखौबो दख'नाफोरखौबो आयै सेस आंनि गस्लाखौल' गालांजोब्बाय ना बहाबा गैलालै सेसलै सर्बनास सनानि आस्थाम सनानि माला सेस लांजोब्बाय आयै डिसप्ले बायनाय मबाइलखौसो गालांबावबाय नै
आयै फेथ्ला भाइ लांजोब्बाय खनाबो लांबाय मबाइल 30,000नि दख'ना दाखालिसो 20,000नि बायना होनायखौ लांजोब्बाय मा खालामबावनांगौ ओइ इउटुब फेसबुकआव भाइरेल खालामनांगौ खेबसाय जाबाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि अनसुलि बिसि सिनु ब्रह्मआ दहाय फुङाव गुबुन हौवाजों खारबाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनपुरा जायगानि दा नोंथांमोना बे सिनु ब्रह्मखौ जेरावखि जाया लोगो मोना मानो हमनानै दोन आंनो बे 20,000नि दख'ना 30,000नि मबाइल सनाखौ नांफिनगौ अननानै नोंथांमोना आंनि सिनु ब्रह्म हिन्जावखौ हमनानै दोनदो आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय जानबुं नाम्बार मबाइल नाम्बारा 7389 120020 बयखौबो खुलुमबाय गोजोन्थों